लोंना फैबा खामानिया दिनखा अ मोजां वैफोरखिबो आंलाय मानो हुन ओइ लोगोफोर बेदर नांगौबा फाननायदो हिनजावफोरा बायनो लाङो बायनोबा गथ'फ्रा लांगोन बायदि मोनदां लांगोन गथ'फोर फाग्लानि सैमाया इदि बुयो गरम जादों आंहा नोंनिसो गियानि उन्दुनाया मेवा औवा मेवादो निरामिससो दिनै औवा मेवादो अनला खारै खिन्थु ना बेदर गैला जाहैबाय निरामिस दिनै मंगलबार नालाय अनला खारैदो औवा मेवाइ थिगानो जानांसिगोन साफ्राया आरो मोनजायोलाय माथो खालामबावनो जानांगोन गेजेर गेजेर नङा होमबा लोगोफोर खदायलाय बहाथो ना बेदरखौ मोनजाबाय थानो मोनजानाय बाराय माने इनो आरो मोनजायो खालिबो नङा होमबा लोगो सायो मोदोमा सायो मायबा साया दे बा ओरै बुनायाव साया रावनिबो मोदोमा साया वा गोसायानो जाबाय आंखौ बांसिन गोसा गोसा बुयो नों मिथियो इ मुराखौ गार इ मुराखौ गार दा अरनो हायो खालामजोबलायगोन जाकेट जुकेटनो मुराखौ गार माला मोनजागोन आरो थाबनो मानसिफोरा कमेन्टआव सोरबा कमेन्टआव ओरै सोंहरदोलै खोनादों नों हिन्जावनि खिबुखौ गारनो हाया नामा होनना सोंहरदों हाया हानायालाय बेसे सप्तासेनो फैबाय थायो कमेन्टआव होनहरदो आदा नों हिन्जावनि खिबुखौ गारनो हाया नामा होननानै कमेन्टआव खोथा हरफिन होनना बुंलायदों जागोनलै हिन्जावनि खिबु गारनो हाया नामा होनना सोंना प्लिज कमेन्ट खालामफिन होनना बुंहरफिनलायदो गाथैनो हानांगोसो आंना हानांगोसो ओमफ्राय आं सै मोनो गैयाबा कान्ट्रिसो मोजां मोनो नोंसोरो फैसाखौल' सिनायो नालाय लोगोफोर नङा होमबा फैसाखौल' सिनायो बयाबो खस्थ' खामाया थायोथां जेरावखि थाहैया खोथा गैया माने फैसाल' नांगौ इसोरनो माने गुलि गुलि थाबाय थानो मा हमबाय थाबाय थायो गरम बोथोरफोराव थांबाय थानाय होनबा थाइजौआबो गैया एबार लोगोफोर थाइजौ जानो होनबा मोनजाया नै ससे बिजौ खिनिखौ गारबानो जागोन बिदिबाबो जाजायो सोर फाग्लानि सैमाया इदि बुयो गरम जादों आंहा नोंनिसो गियानि उन्दुनाया ओइ बुरबक इदि उन्दुयो नामा इदि उन्दुयो हा सिमे इदि उन्दुयो असाइसनो आङो माबा भाजाखौ एवनोसै नङाबा नों एवदां उन्दुनि बिराद उन्दुनो खादो खोनादो लोगोफोर हराव माने हरनि एटासो बाजायाव उसुं गोदायावनो जिबौ फैना दंमोन जिबौ फैनिफ्राय सैमाया सोंबाय थादो आरो मा सैमा सोंबाय थादों आं उथिनानै नायबा जिबौसो दोङो जिबौआ बै फाख्रा लागायासो फिसा बेनिफ्राय बुथारनायसै आरो आङो बुथारना बिदिनो उन्दुनाया जादो दे दुथासो जादो एकदम माने नोंथ' गोलैबानो अंख्रायखायो र' गन्थंखिबो थांगोन खिथुखिबो थांगोन फ्रादनो गन्थंखिबो दसेनो गोलैबानो खर'नो खायो मानसि अंख्रायनाय हिनजाव मानसिफोरा बिदि अंख्रायनो मोना आं एवनोसै लोगोफोर मानसिफोरा सोंबाय थायो नोंसा गथ'फोरा खैजोन होननानै गथ'फोरखौनो माथो नुवा होनना ओइनो जा फिसालाया फिसालायनो लोगोफोर स्कुलनिफ्राय फैबाय दासो बिखुं सिखुं सिजोबदो दसंलै फेनाव एसिया नामा नोंसिनिया हा होयो उदां सोङो माने गथ'फोरा खैजोन गथ'फोरा हानाय लोगोफोर फिसाजो खासे आरो फिसाला खासे फिसाजोआ गिदिर बेयो उदै मेट्रिक होसिगोन फिसाजोआ नंगौना फिसाजोआ मेट्रिक जासिगोन खिन्थु फिसाजोआ नुजाथ'वानो बेसे जाबा खारो एसे भिडिअआ तारमाने माबाया साबसक्राइबारा एसे बुरजा जाबासो देनां नुजागोन दा साबसक्राइबार खमखाय नुजाथ'वाखै लाजियोनो इमान फिसा इउटुबारनि चेनेलाव आं नुजाथ'वालै होनना बुंदों साबसक्राइबारा बारा जाबासो ओंखारगोन होनना बुंदों नुजागोन हा अ बिदि अना दे थबनो
खामलायखो मा बुस्थु फैसा थाखाया ओरैनो खारा आरो माने ना निजा निजा बुस्थु खालामना लायाबा नों होगोन खालि अनलाइन नों बायना होयो नोंनो सबखौनो खोथारानांगौ फिसा बुस्थु होनबा मिथिखानांबायना फिसा बुस्थुबालाय आरो मिथिखाबायथ' र' बादालिया जागोन लेथ्रा मानसि नोंसोर ओरैनो फैसा गारनो बिराद मोजां मोनबाय थायो जेरै मेरै आरो ना फैसा गारबाय थायोथ' र' गय सुपारि नांगौबा लोगोफोर गय सुपारि बानायदो बेखौ फानना होखालायलायनोसै मोदोम ससे मेजेम ससेखौ जानायानो जानाय दिनै निरामिस खिन्थु मोनजाखालि होख्लायलायनोसै The next day. महिला पार्टिया साहा फुदुंदो साहाया गोथाव फुदुंना फुदाखै गोथाव जादों बरिया मानो लाजिन' नों जोंनि लोगोफोरा सोरबा सोरबा लाजियोनो जाया खुगा नांगोन गांबायानो खोना गोदाग्राफोरा राकेश गांबायानो पाथं फुथं गैया इयावनो जोंनिया अमा जानो रेडि जागासिनो अमा जानो रेडि जागासिनो दर जाजोब्बाय मानसिफोरा सान्दुं दो जानायदो मा राननायदो मा राननायदो नोङो दुइ रोजा नोंबो दद' जागोन नोंबो दद' जागोन अहा जासे मोनजासिगोन दख'लै साइमन जोंनिया बेदरा जानांगो दोखो ना गोदोफोर जोंनिया नै सुग्राया देनजारखा बेदर सुग्राया नायखोना हरनाय बेदर सुग्राया खनसे दिनै माला सिलायो खासेर मा गंना थाबाय थाखो बेदरखौनो नेबाय थाबाय नामा नोङो ओइनो साइमना बेदरखौनो नेबाय थादो थफ्ला थफ्लि खादो नै जोंनियानो बायबायनो जालायसिगोन ना आग्लाय फाग्लायखौ दा गोथाव होनबा रेडि खालामसै र' एवहोलांनो गय सुपारि माखाया बोरै आलाय सिलाय दावाय सारजोब्बाय नै लोगोफोर होख्लायलायनोसै दिनै मोदोम ससे मेजेम ससेखौ इसोरनि हिन्जावफोरनि माने ग्रुपनि अमा फिसिनायनि लोगोफोर रानदो होख्लायनोसै जिबनाव आरो जानायानो जानायसै नङा होमबा लोगोफोर एवनोसैयानो बारु देवानि फैदो देवानि खम जादो लोंदो बोरो ना लोङाखै होननागोन नों बे जाख'नाय बेदर लाना फैद' हा इमान गोबाव 3:30 जालांबाय गोजा गोजा जाना फैदोलै लोंनानै जाया हुवा संना दोननायखौ जादो दा खारना थाहैनानै हुवा संना दोननायखौ जादो खारना थाहैनानै मा लोंनाय देसुं मा लोंनाय बुंनाय हे लोङाखै माय बिथै बेदर गानबोदों इयाव होदोनो सखायखौलाय बहा मोननाय सखाया दानहैदो थाइनै गरमलै बारा टेम्पार खिना नोंथ' निसा बायनायनि खामानि मोनसे नि नोंखो मा नङा लोंना फैनानै इयाव हिन्जाव मानसिफोरानो इदि नै बाज्रिलायदो संलै आमखि माथो बाज्रिलायनायदों लोंदो नों बुजायनो ना लोङाखै मेगना ओरैनो मोज्लि मोज्लि जादों दखल गुरिया हु दखल गुरिया हु बायां निसा बायनायनि लोंना फैबा इदिनोखा खामानिया लोंना फैबा खामानिया इदिनोखा मोजां वैफोरखिबो आंलाय मानो हुन' निसा बायनाय
फेदो नोङो जायखिजाया फेदो आं मिथिगो जखाय माखा लोंना फैना फेया नोङो बेखौ रागा जाना दहायनो थर मोननाय बाखौ दुमना फैगौमोन खर' फुंनानै दुगैनो नाङा मोजां हु खारना थाहैनानै बारा लेक्सार मारिना मोजां हु अयफोर मोजां हु मस्थ' गरमाव जखाय लोंग्रा बै खिलाय पाइपआ मा गावस्रा लांखो दै गजोब्बाय दसं पाइपआ बेसेबां बै दैमाखौ गजोब्बाय गोलै फैजोब्बाय दे मोजां हु मोजां साफा हु डिस्टार्ब खालामनो नङा खारना थाहैदोंबा खामानि मावखानो नांगोन दुगैनाय नङा खामानिया मोजां माव हौवायानो बाहेरायाव लोङा लोगोफोर इसासो आरो हिनजाव मानसियानो बाहेरायाव लोंना फैलायनाय लोङाखै नोङो नोंनि मेगनानो खोथायो लोंनाय लोङिखो फाल्थु बाथ्रा बुंनाङा नों सेरेबबो लोंदो नोङो देनाय नों खोमा खेबनाय सेरेब लोङाखै होननानै सखाय बेसे थाइसेखौ नोंसोरो खम सिरले लोंद' मा खाजेन मोजां हुख'नानै दोन लाङा मोजां हुख'ना दोन